साथामसो ब्रह्म प्रसारकफ्रानो जोंनि ब्रह्म धर्मखौ ओरैबायदि गुलाय गुजाय खालामगासिनो दङ। आङो बेखौ नुबोगासिनो दङ, खोनागासिनो दङ। आंनि प्रेजेन्सआवबो बाथ्राफोरखौ आं खोनाबोगासिनो दङ। दा आङो गिबियावसो सोंग्रोगोन बिथांमोना बहा मोनखो बे मोनथायखौ? जाय गुरुदेवा ब्रह्म धोरोमनि गुरु, जाय गुरुदेवा बर'निनो गुरु, गद गद फोरोंलांनाय, गद गद दिन्थिलांनाय, बेफोर नेमखान्थिफोरखौ होनो नाङा, मोननाङा, गाज्रि, बेयो उसुबिदा बायदि बायदि। दा बिनि बेलायाव आङो प्रथम बुंग्रोगोन गायत्री मन्त्रखौनो। प्रथम बुंग्रोगोन आङो गायत्री मन्त्रखौनो। ओम भूर्भुवस्स। बे ओम भूर्भुवस्स बिथांमोन माखासे धर्म प्रसारकफ्रा गले गले मख'नो नाङा, गले गले मख'नो दरकार गैया। ओम भूर्भुवस्सखौ मख'नांला। आं प्रेजेन्स, आइ माइसेल्फ प्रेजेन्ट एन्ड देयर। आंनो दंमोन, बे बाथ्राखौ आं खोनादों। खिन्थु ओम भूर्भुवस्सआ जे मा जिनिस बिनि ओंथिखौ आङो खोन्थानोसै नोंथांमोननो। ओम भूर्भुवस्सआ जाहैदों गायत्री मन्त्रनि बयनिख्रुइबो देरसिन मन्त्र, गुबैसिन मन्त्र आरो गोहोगोरासिन मन्त्र। दा नायदो, ओम भूर्भुवस्सनि अर्थआ माबामोन? बाहाय दङ, बे आंनि बाथ्रा नङा, ऋग्वेदनि बाथ्रासो। आं जे बुंदों ओम भूर्भुवस्सआ बयनिख्रुइ देरसिन गोहोगोरासिन पावार मन्त्र, बे आंनि बाथ्रा नङा। गायत्री मन्त्रनि बे जेसेबां गायत्री मन्त्र दं बिनि गेजेराव बेनो बयनिसिमबो गुबैसिन आरो गेबेंसिन आरो बेनो गोहोगोरासिन मन्त्र। दा नायदो ऋग्वेदआव मा बुंदों? According to Rigved, more correctly real and most powerful Gayatri mantra is Om Bhuvassa Tatsavitu Varannam Bharga Devassa Dhyomai Dhyana Prasodayat. And here it is universal prayer in Rigved. Tanaide. Naide ay manapaman. Rigvedaw ma bunglandeng. Rigvedaw bekono bungdeng je nei Omkar. Be Omkar, Burlok, Ontorilobar Solok, Sibigra, Manidagra, Jengma, Apa, Samjoti, Nengapani, Jengmani, Sarangni Gyan Jeng Buddhi आरो गियान मोननो हाथों, बिनि अर्थआ। दा एफा गिदिर गायत्री मन्त्रखौ माबा गले गले बुंनाय जायो, बेखौ बुंनांला होननानै बुंगारबाय। बोरै जालायखो? गायत्री मन्त्रनि बयनिख्रुइ गोहोगोरासिन मन्त्रआनो जुदि बेनोब्ला बेखौ जोङो बोरै बाद होनो हागौ? आरो बेल' नङा, ओम भूर्भुवस्सनि ओंथिया आरो गोबांथार फोरमायनो दंबावो। दा समनिसो एसे आंखाल जासै, थेवबाबो आं बेखौ बुंलांथारगोन। ओम, बे ओमआथ' जों मिथिखागौ। ओमआ मा? ओमआ जाहैबाय ओंकार, बेनो ब्रह्मा, बेनो विष्णु, बेनो महेश्वर, बेनो सरस्वती, बेनो लक्ष्मी, बेनो काली, बेनो सतरजतम, बेनो अग्नि, बेनो चन्द्रमा, बेनो सूर्य नारायण, बेनो गासिबो बे ओमआ। बाहाय हयथ' माखासे सोंलु जानो हागौलाय जे ओमआ मानो सरस्वती, लक्ष्मी, काली जाखो? बेखौ आं दा बुंलांसै। दा गिबियाव भुर, बे भुरआ जाहैदों भुरनि ओंथिया भुरलक, अन्तरिलक, सलक, अर्थात हा, गेजेरमा आरो अख्रांमा। हा, गेजेरमा, अख्रांमा, बेयो मोनथामनिनो बियो। दा बे जोंनि देहाजोंबो रुजुदों, अबंनि माबाजोंबो रुजुदों। हाया जाहैबाय जोंनि विश्व ब्रह्माण्डआव जेसेबां जिब जुनारफोर दङ बे हाजोंनो सृष्टि, अर्थात अबंनि मा बियो आथिं।
गेजेरमा बे गेजेरमा जाहैदों अन्थन बे उथुमै गेजेर लांदां जायगा बे स्पेस बे लांदां जायगा जोंनि मानसिनि उदैनि बे दन्दरावबो लांदां बे लांदां जायगायाव मा थायो बार थायो दै थायो अर थायो बे बार दै अर थानायखायसो जोङो बुहुमाव थांनानै दङ आरो जोंनि मानसिया थांनानै दङ बे जाहैबाय गेजेरमा आरो मा जाहैबाय सल अख्रां बे अख्राङा इसोरनि खर जोंनि गियान बुद्धि बेफोर गासिबो बे अख्राङाव गोमसारजोबनानै दङ जोंनि गियाननि जे फुंखा नोंथांमोना नुगोन बे अख्राङावनो गोमसाराखै जोंनि बारनि तरंग जोंनि सोदोबनि गुथाल जाखाङो जाय सोदोबनि गुथालजों जोङो मबाइल रायलायनो हायो जाय सोदोबनि गुथालजों रेडिअ टेलिभिसन पिक्सार गासिबो नुजोबो थिग बिदिनो जोंनि नैबे खर'आवबो जोंनि बे सोदोबनि गुथाला मेगननि खोमानि खुगानि गन्थंनि बे सोदोबा जाखांगासिनो थायो नङाबा जोङो खोनानायखौबो जोङो बुंनो हानाय नङामोन खोनानायबो नङामोन नुनायबो नङामोन बेफोरबायदि साफा गरायजों रुजुदों मेगना नायबाय थादों नायनाय खामानिखौ गराया जेरै खारबाय थायो बेबायदिनो खारबाय थादों मेगन थाइनैया खोमा मोननैया खोनासंबाय थादों गराया जेरै खारबाय थायो बेबायदि खोनासंबाय थादों गन्थं गुदुं दंनिया मोनामसुबाय थादों मोनामनाय गाज्रि मोजांखौ मोनामसुबाय थादों खुगाया जाबाय थादों सातथा गरायनि जेनाखि खामानि बे खामानिखौ बे खर'जों रुजुनदों दा दहाय आं बुंनाय बायदि जे बे ओमाव मानो हिनजाव फैखो ब्रह्मा विष्णु महेश्वर जों मिथिगौ किन्तु सरस्वती लक्ष्मी आरो माबायालाय बोरै फैखो खालियालाय नोंथांमोना मिथिगौ ब्रह्मा जेराव थायो बाहाय सरस्वती थायो नोंथांमोना मिथिगौ विष्णुआ जेराव थायो बेवहाय लक्ष्मी थायो नोंथांमोना मिथिगौ महेश्वरा जेराव थायो बाहाय खालि थायो मानो जाहैबाय बिथांमोननि साफा बिथांमोननि हिनजाव आरो गावनो सोरजिलानाय फिसाबो ओंथिया जाहैबाय बे मुलुगाव हिनजाव हौवा लानानैसो मुलुग संसार जायो ओंखायनो बेखौ बे हिसाबै दिन्थिदों ब्रह्माया सोरजिनायाव सरस्वतीनि गियान लानो गोनां जादोंनो सरस्वतीया बुङो नोङो सृष्टिल'सो खालामो गियानखौ सोर होयो आंसो होयो विष्णुखौ लक्ष्मीया बुङो नोङो खांदों बादोंल'सो आदारखौलाय सोरथो होयो आंसो होयो महेश्वरखौ बुंदों खालिया नों लयल'सो खालामनो हायो फोजोबनोल'सो हायो जिउखौ सोर लायो आंसो लायो दा ओंखायनो गुसुङै ओंथिया जाहैबाय बुहुमाव जोङो हिनजाव हौवा गैयाब्ला कुनु मुलुग संसार जानो हाया ओंखायनो बेनो आफा आबं गसाइखौ जोङो हौवाबो हिनजावबो जों होनो हायो आंनि बाथ्रा नङा आरो बेबो ऋग्वेदनि बाथ्रासो नायदो according to Rigved God is male God is female God is both male female that is God is bigender and God is everything in between that is and that is not 어벙아 हौवाबो 어벙아 हिनजावबो अबङा हौवाबो हिनजावबो मोननैबो आरो अबङा गासिबो आरो अबङा हिनजावबो नङा हौवाबो नङा that is and that is not नंगौबो नङाबो नायनो दा ओंखायनो जोङो प्रथमावनो नोंथांमोनहा जेब्ला जग्य होयो जोङो जग्य होब्ला मा होयो ओम आयाहि बरदे देवी नहीं देवी त्रयत्तरी ब्रह्मभावनी गायत्री छंदसं मातो
ब्रह्मध्वनि ओम नमस्पति जोङो बिमा हिसाबैसो बुजियो आरो बे ब्रह्मध्वनि हयथ' नोंथांमोना गाज्रि माबायो दासा गाज्रि नङा बे आथोनारि जनि बे जनि होननाया जोङो मानुजन नङा बे जनिया जोंखौ सृष्टि खालामनाय जनि आथोनखौ बुजायदों खिन्थु बेवहाय आथोनद्राय नङा इसोरनि बै बिमाखौ बुजायदों बाथ्राया बे दा आङो बेखौनो खावलायगोन जों गासैबो पर्व जरायाव जोङो नैबे गायत्री मन्त्र बे गायत्री मन्त्रखौ नोंथांमोना दागा बेयो ओंथि गोनां गुबै आरो गोहोगोरा मोनसे गायत्री मन्त्र बेखौ जोङो गारनो नाङा आरो आं दा बुंगोन जोंनि माखासे जगआव बेले बेजे जोंनि जगआव माखासे बेले बेजे जानाय जेरैहाय जोंनो गुरुदेवा गद फोरोंलांनाय बेफोरखौ जों नोंथांमोननि हांख्रायनाय बायदियै आं दिनै नुजाफैदों नोंथांमोनखौ आंनि जे खोन्दो खोन्दो बिजाबफ्राव मोननाय आं फरायनानै मोनदांथिबोनाय जेखौ रोंगौ जेखौ मिथिगौ जेखौ आङो बुजिगौ बेखौनो आं नोंथांमोननो बुंलांनो सानदों बुंब्ला गोरोन्थिया जाखागोन बेयो आंनि गोसोआव दंखायो गतिके नोंथांमोनहा नंगौखौ लादो नङैखौ गारदो आरो गेना गोरोन्थिखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनानै दिनैनि जे मेल बे दान्दै मेलखौ आं बेखेवनो बा बुंनानै आखायाव लाबाय दा गिबियावनो जाहैबाय ब्रह्म धोरोम गिबियावनो आं बुंग्रोगोन ब्रह्म सोदोबा बहानिफ्राय फैनाय मानिफ्राय फैनाय बिनि ओंथिया मा ब्रह्म सोदोबा संस्कृतनि ब्र धातुनिफ्राय फैनाय मोनसे सोदोब बिनि ओंथिया जाहैदों ब्रनि ओंथिया गुवार गोथौ रिउ रिउ नुसहरो हमदांसहरो हायै नुहुरनो हायै एरबाय थाग्रा जोबनो रोङै गावनो गाव हारसिङै एरबाय थाग्रा जामनो रोङै जिनो रोङै बिश्व ब्रह्माण्डनि गासै बिफां लाइफां दाउसिन दाउला एम्फौ एनला मानसि दुमसि हौवा हिन्जाव सोरजिनानै खननाय गासै मुवा बेसादफ्रानो ब्रह्म सुंद'यै मोनसे बाथ्राजों बुंनो थाङोब्ला जार बारनासै से ब्रह्म जायहा बारायनाय शक्ति दङ सृष्टि खालामनाय दङ बेनो जाहैदों ब्रह्म अर्थात बे ब्रह्मखौनो सोर सृष्टि खालामदों न ब्रह्म न माने सृष्टिकर्ता जोंनि बे बिश्व ब्रह्माण्डआव जेसेबां बिफां लाइफां दाउसिन दाउला मानसि दुमसि दङ एकमात्र ओम सतगुरु आफानि सोरजिनानै सोरजिनानै हरदों बे सृष्टिकर्ता बेनो जाहैबाय ब्रह्म दानिया फैदो धर्म धर्मआलाय माथो बेलाय धर्मआ बबेनिफ्राय फैदों धर्मआबो आं दहाय बुंनाय बायदि संस्कृत धातुनि ध्रि धातुनिफ्राय फैनाय ध्रिनि ओंथियानो जाहैदों ध्रि धारन शक्ति मोनदांथिनो हानाय गोहो सोर मोनदांथिनो हायो सोरहा गोहो दं सोरहा धारन खालामनो हानाय दङ दा बेवहाय शिवनारायण परमहंस आफानि मोनसे बाथ्रा जाहा आसे ताहा सत्य जाहा सत्य ताहा धर्म जाहा केवल देखाय मात्र ताहा मिथ्या जाहा मिथ्या ताहा धर्म नय अधर्म खोनादोंना आइमोन आफामोन जाय सैथो जाय दङ सोर दङ गोदोबो दंमोन दाबो दं देनांबो थागोन
बे दङआसो सैथो आरो बे सैथोआनो धर्म होनबा सोर दङ नोंबो आंबो दाउसिनबो दाउलाबो दान्दिसेल' नै फैदों नै थांदों फैयो आरो थाङो थैयो जोनोम जायो खिन्थु सोर दङ सोर दंबाय थायो आरो सोर नंखाय जाहा केवल देखाय मात्र जों खालि दिन्थिदोंल' बिफां लाइफां दाउसिन दाउला जों नुजाफैदोंल' जों जोबलांगासिनो दं खिन्थु बे धर्म नङा बे धर्म नय अधर्म बे जोंनि धैर्यबा दा होनबा एकमात्र सानजोति गोदोबो जों नुबोगासिनो दं गोदो ब्लाव ब्लाव दाबो जों गासिनो दङ आरो बे अराय सम जोंलांबाय थागोन बेनो जाहैदों सत्य धर्म बेनो जाहैदों ध्रुब सत्य होनबा धर्मआ जों मिथिबाय मोजां हाबा मोजां खामानि जायनाखि अराय दङ थाबाय थागोन सैथो बेसो जाहैदों धर्म दा बे धर्मखौ जोङो लानानैनो गावजों गाव बुलाय बुजाय नांलाय खमलाय दावराव दावसि आंनिया मोजां बिनिया गाज्रि बैनिया मोजां आंनिया मोजां बेफोर जाबाय गासिबो जोंनि साननायनि गर्ब दुग्गांनाय जोङो आं जोंनि बे होननाय बाथ्रायानो दुग्गांनाय बे अधर्म इसोरा दहायनो होनखादों सासेल' धर्मआबो मोनसेल' बेनो जाहैदों सत्य धर्म दा नोंथांमोना नुगोन जे इसोरा सासेल' धर्मआबो मोनसेल' माबोरै जाखो बेलाय होमबालाय मानोथो ख्रिस्टान हिन्दु मुस्लिम जैन धर्म ब्रह्म बाथौ मानोथो आलदा आलदा जादों फालाय बेफोर धर्म नङा आइमोन आफामोन हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान धर्म जैन बेफोर जों लानाय लामानि मोनफा मोनफा मुंसो बै जे सासेल' अबं बे सासे अबंखौनो जोङो गावबा गाव नेमखान्थिजों गुबुन गुबुन लामाजों हान्थिनानै थांनाय बे मोनफा मोनफा मुंसो दा नोंथांमोना नुगोन जे ख्रिस्टानफ्रा बुङो ख्रिस्टानफ्रा मा बुङो लाइट इज गड सोराङानो गड ख्रिस्टानफ्रा बेखौ बुङो मुस्लिमफ्रा मा बुङो लाइट इज नूर सोराङानो खदा आल्लाह जायखौ बिथांमोना गावसिनि रावजों खदाहुर नूर होननानै बुङो आरो फारसेथिं नायदोलाय ब्रह्म धर्मआ मा बुङो परम ज्योतियानो आफा इसोर अबंगसाय बे ज्योतियानो आरो फारसेथिं नायदोलाय बाथौआरिफ्रा मा बुङो साननि गिरि सानजा बुहुमनि गिरि राजा आफा बाथौ महाराजा बे सान बे सासे मोनसेखौनो बयबो इसोर होननानै सिबिबोदों खुलुमबोदों दिनैसिम बेखौनो बयबो बयनिख्रुइ देरसिन अबं होननानै सानबोदों बे सानखौ खुलुमदोंबालाय बे जोंमाखौनो खुलुमदोंबालाय मानोथो बिसोरो आलादा आलादा मुसुखा जिसु ख्रिस्ट'नि खदाहरनि माबानि बाथौफ्रालाय मानोथो आलादा आलादा होमबालाय मानोथो नेरसोनखौ फुजिदों हयथ' बाहाय सोंलु जानो हागौ बेवहाय मोनसे सिम्बलिक हिसाबै बिसोरो केन्डेल ख्रिस्टानफ्राबो केन्डेल मुस्लिमफ्राबो केन्डेल बाथौआरिफ्राबो जेवारि किन्तु ब्रह्मआ डाइरेक्ट अरखौनो ब्रह्म जग्य होनानै फुजा खालामदों किन्तु बे मोनसेयानो जोंनि दावराव दावसि जानाय खारना बेयो सोंखारिलायनाय नोंनिया गाज्रि आंना मोजां बैयो गाज्रि बाहाय इसोर गैया बाहाय अबं गैया बे बुंनाय बाथ्राया दुग्गांनायनि राव आरो बे दुग्गांनायनि रावा जेसेबां थागोन एसेबां नों अधर्म खालामगासिनो दङ धर्मनि लामायाव थांनानै अधर्मनि लामाखौसो नोङो दिन्थिलांगासिनो दङ नंखायनो आं खावलायगोन नोंथांमोनखौ जाय जेखि धोरोमनि मुं लानानै फुजिया मानो नों नोंनि धोरोमखौ नोंनि होननानै साननानै गुबुननि धोरोमखौबो नोङो मान इज्जत होनानै सिबि नोंखौ आं खुलुमनो थिनाखै नोंखौ आङो लानो थिनाखै
खिन्थु नोंनि मान इज्जत जेरै दङ नोंनि धर्मखौ फोथायो मोजां मोनो नोंबो गुबुननिखौ मोजां मोननांगोन बेसो जाहैदों धर्मनि नीति दा बाथ्राया दहायनो आं बुंखाबाय सासे इसोरखौनो जोङो बयबो सिबिगासिनो दङ सासे इसोरखौनो खुलुमगासिनो दङ खिन्थु नेमखान्थिफ्रा आलादा आलादा दा बे सोंखारिलायनाय बखलायनाय हिंसा खालामनाय गाज्रि बुंनाय बेफोरथ' धर्म जानो हाया जोंनि गेजेराव जों नुयो आं गुबुनखौ बुंला गुबुन धोरोमारिफोरखौ आं दोनथ'बावबाय आङो ब्रह्म धर्मनि बाथ्राखौनो जोंनि दानि आंनि नुनाय मेगनाव नुनाय ब्रह्म धर्मनि माखासे बाथ्राफोरखौनो आङो बुंग्रोगोन गाज्रि मोननो नाङा नंगौब्ला गाज्रि मोननोबा मोनथारदो दहायनो आफादगिरिया एसे बुंखादोंमोन आं बुंगोन दा आङो नामखौ खारिया मुंखौ खारिया बिथांमोनखौ आं खावलायगोन जोंनि ब्रह्म धर्मनि माखासे प्रसारकफोरखौ आङो मुसुखा फुजानि बेरेखायै गाज्रि गाज्रि मुं सुनाय गाज्रि गाज्रि मुं खारिनाय सोंखारिनाय एखेबारे बिगाब बिगाब बुंनाय बाथ्राखौ आंनि गोसोआ थानो हायाखै नंखायनो आङो दिनै बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो लुबैदों जोंनि माखासे धोरोमगुरु प्रसारकफ्रा बुङो जे मुसुखा फुजाया जिगाब बुन्था हाजों दानाय जिगाब बुन्था अन्थाइजों दानाय अन्थाइ थाफा बिथांमोना बेबादि बिगाब बिगाब बुङो बेवहाय इसोर गैया बेवहाय जिउ गैया बाहाय जेबो मुलाम्फा गैया बेखौ फुजिनो नाङा बायदि बायदि दा जुदि जोङो सासे धर्म प्रसारकनिफ्राय बेबायदि मुं गाज्रि गाज्रि सोंखारिनाय रायनाय बिगाब बिगाब बुंनाया बेखे धोरोमनि लामा जादों बेखे धोरोमनि खामानि जादों आं सानो बे धोरोमनि हाबा मावनाय जायाखै बे अधर्मसो जादों दा आं बेखौ बुंगोन बिथांमोनहा बबे नोजोरजों नायनानै बबे नोजोरजों नुनानै बे बाथ्राखौ बुंदों आं मिथिया बाथ्रायाव दङ जथा दृष्टि तथा सृष्टि जाय जेखौ जेरै नायो बेबादिनो नुयोनो नंखायनो बिथांमोनहा बबे नोजोरजों नायनानै नुदों आं बेखौ मिथिया खिन्थु आं बेखौ आंनि नोजोरजों आं नुदों जे जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जे गुरुधाम बे गुरुधामाव दे गुरुनि जोंनि सावगारि महर दङ बेयो मुसुखा नंगौ ना नङा आरो बे मुसुखा नंगौब्ला बेवहाय गुरुदेवनि जिउ दङ नामा आरो जुदि जिउआ गैयाब्ला अब्लालाय जों मानोथो गुरुदेवखौ गुरुदेवनि मुसुखायाव बिबार माला धुप धुना सावनानै जोङो आरज गाबो जुदि मुसुखा फुजिनानै जेबो गैयाब्ला जेबो मोनाब्ला जेबो इसोरानो गैयाब्ला जोंलाय मानोथो फुजियो जोंथ' फुजियोना जोंबो फुजियो दा नोंनि बुंनाय रावा नोंनो मावनानै जादों ना जायाखै आं गुरुदेवखौ गाज्रि मोननानै बुङाखै आं गुरुदेवखौ सोंखारियाखै आङो बिथांमोननि जे नोजोरनि बाथ्रा बे नोजोरनि बाथ्रायावसो आं बे बाथ्राखौ बुंदों आरो साननानै नाय आइमोन आफामोन आं बुंनाय बाथ्राया नंगौ ना नङा बिथांमोनाबोथ' बे गुरुदेवखौनो फुजियो बिथांमोनाबोथ' बे गुरुदेवखौनो गुरु जाय गुरुआ ब्रह्म धोरोमनि गुरु बर'नि गुरु आङो उनाव बुंलांबावगोन बिथांमोनखौबो बिथांमोनहा माने थाकसिल्य माने अबहेला खालामदों आं लासैनो बुंलांगोन बेखौ फारि फारि दा बाथ्रा जाहैबाय दहाय होनदों जे हानि मुसुखा अन्थाइ